हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मोनथियाबो जानो हागौ फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथाङा बै समाव सासे सिंगारबोमोन आरो बिथाङा गावहानो मोनसे प्रडाक्शनबो दङमोन। दायो नोंथांमोननो बिथांनिनो मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनाय दोंसे मेथाइखौ खोनासंहोनो लाबाय। गोसो गुदुं नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंनानै लाग्रोदो। बेनि उनाव नोंथांमोननो फोरमायनानै होगोन बिथाङा बे मेथाइखौ माब्ला आरो सोर फावखुंग्रिजों गिबि खेब फाव खालामजेनदोंमोन।
सल'गोफोर नोंथांमोना बिथांनि मेथाइखौ खोनासंनानै बोरै मोनखो कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। बिथांमोना बे मेथाइखौ 2016 मायथाइयाव दिहुनदोंमोन आरो बे मेथाइयाव लिंसार बसुमतारीजों लोगोसेनो बिथराय ब्रह्म बिथाङाबो गिबि खेब जयै फाव खालामजेनदोंमोन। नाथाय लिंसार बसुमतारी बिथांनि बे प्रडाक्शना दायो ससियेल मिडियायाव एभेलेबेल गैया। बेनिखायनो बिथांमोननि बे प्रडाक्शननि मुङा मामोन बेखौ नोंथांमोननो खिन्थानानै होनो हाथ'नाय नंलिया। आरो बे मिउजिक भिडिअ'आबो दायो ससियेल मिडियायाव एभेलेबेल गैया। नाथाय बे मेथाइखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोरलैयैनो मोननो हागोन। बे मेथाइनि टाइटेलानो जादों लोगोफोर नोंखौल'। लोगोफोर बेजों लोगोसेनो लिंसार बसुमतारी बिथांनि ससे सोमोन्दैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।